दुलाराय बर' फरायसा आफादनि 53थि बोसोरसालिया जथुम्मा मुंख्लं फोथार गहपुरनि नैबे बरफुख्रियाव दिनैनिफ्राय जागायबाय आरो बे मोनाबिलिनि समाव जोंनि हाबाफारियाव होखानाय बायदियै गोजोन आरो खौसेथिनि थाखाय आलारि बाथि फोजोंनाय बे हाबाफारिखौ जों लादों आरो बेयाव 2000निबो बांसिन आलारि बाथिखौ फोजोंनाय जादों। दा बिनि गेजेरजों बुहुमाव थानाय भारताव थानाय आसामाव थानाय आरो जोंनि ओनसोलाव थानाय गासैबो सुबुं आरो गासैबो माहारिनि गेजेराव गोजोन आरो खौसेथिनि मोन्थोरजों जोंनि हाबा मावनांगौ जोंनि थांना थानांगौ आरो जोंनि गुबुन गुबुन बिथिंखौ लानानै जि हाबा मावनाय बेयाव अराय जोङो गोजोन मोनसे थासारि मोननो हायो आरो बे गोजोननि गेजेरजों गासैबो खामानिया सम्भब जायो। गोजोन थासारि थायोब्ला रांखान्थि बिथिङाव आबाद मावनाय बिथिङाव गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय नुजाफैनो हानाय गासैबो डेलिगेट आरो थांना थानाय बिथिङाव जोङो नोजोरबारि बिथांमोनजों लोगोसे गासैबो रायजो राजाफोरखौ मेन पेन्डेलाव थांजोबनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। मानोना जोंना दसे समनि उनावनो कालचारेल एक्सचेन्ज हाबाफारिया जागायसिगोन। बेनि थाखायनो गासैबो नोजोरबारि आरो डेलिगेट बिथांमोनजों लोगोसे गासैबो रायजो राजाफोरखौ मेन पेन्डेलाव नुजाथिनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। गोजोननि थाखाय जोङो बयबो खस्थ' खालामनांगौ जायो आरो बयनिबो मोनसे गोरोबलायनाय आन्डारस्टेन्डिंनि गेजेरजों बे पिसफुल इनभाइरनमेन्टआ क्रिएट जायो। दा बेखायनो जोङो जिहेथु बेयाव आलो गोजोनै रायजो जानांगोन, उदाङै रायजो जानांगोन आरो जोंनि गोसोनि साननाय हनाय मावनाय दांनाय आरो जोंनि आफादफोरनि दैदेनगिरिफोरनि साननाय हनाय मावनाय दांनाय गासैबो बिथिंखौ जोङो ज' खालामनानै खौसेयै बर' हारि जौगानायनि थाखाय बड'फाया जि बाथ्राखौ बुंनानै गालांदों मास्टार प्लाननि बाथ्रा, गेरेमसा माहारि दानायनि बाथ्रा, बे गासैबो जि आदर्श आरो खान्थि बा नितिखौ लानानै जोङो लामा हान्थिनांगोन। होमब्लानिया दुलाराय बर' माहारिनि जि जौगानाय बे रोखा जागोन आरो बे जौगानायनि गेजेरजों जोंनि हारिखौ जोङो बुहुमाव जोङो गोग्गोमै आरो राफोदसिनै जों गायसननो हागोन। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो गोजोननि थाखाय खामानि मावबोदों आरो गोजोनखौ गायसननो थाखायनो गोलाव समनि सोमावसारनायनि गेजेरजोंब्लाबो गोजोन आरो सान्थिनि थाखाय जोङो जेब्लाबो बर' हारियाव बा गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव जोङो आवगायनानै बा जोङो रिक्स लानानै खामानि मावबोदों आरो बे बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जि रल थांनाय समनि दैदेनगिरि बिबानगिरिफोरखौ जों माब्लाबाबो खम जाहोफेराखै। दा बेखायनो आं सानो जे बे सानथामनि हाबाफारिनि गेजेरजों दुलाराय आसामाव बिटिआर ओनसोलाव बा बर' कसारि ओनसोल बा गुबुन गुबुन ओनसोलाव नोजोरबारि बेयाव बिथांमोन जिखिनि जोङो आलासिफोर जोंहा लिंदों दसे दा बे समनि उनावनो हाबाफारियाव हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारिया जासिगोन। मुंदांखा बिनि थाखायनो सासे इन्जिनियार आरो सासे जाय सिभिल बिथांमोना सार्जन सनाम गुबुन वांसुक दाब दाब बिथाङा जायगायाव फैगोन दङ आरो समफोर आसामनि बिथांमोनखौ गिबि मन्त्रि, गासैखौबो मेन आसामनि पेन्डेलाव केबिनेट मन्त्रि नुजाथिजोबनो आरो थाखाय खावलायनाय जाबाय। थुनलाइगिरि मानोना जा दसे समनि उनावनो दरजि थंसी हारिमु बिथांमोनखौ जों दिन्थिफुंनाय लिंनानै हाबाफारिया लाबोनाय जादों। जासिगोन। बिनि गासैबो थाखायनो हाबाफारियाव रायजो राजाया गासैबो लेजोङै नोजोरबारि बाहागो आरो लागोन आरो थान्दै जाफुंसार बिथांमोनखौ होगोन बेखौनो जोंनि आङो मेन मिजिंथिबाय। पेन्डेलाव गोजोन्थों। नुजाथिनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय।